गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। आंनि मिजिं नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं। आंनि मोनसे खावलायनायाथ' थाबाय थासिगोन, जाय बिथांमोना दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो, जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो, लोगोसे खाथियाव थानाय बेलखौ क्लिं दामना होदो। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामबाय बिथांमोननिसिमथ' आंनि एकदम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आं दिनै बर' इउटिउबार फंबाय बिनानावमोननि सायाव फंनैसो खोथा बुंगोन, लोगोसे पर्टेल मालिकनि बिगोमाफोरनि सायावबो फंनैसो ओरैनो दाजाबलांदेरगोन आरोखि। दा जोंनि फंबाय बिनानाव ओंखायनो होननाय जाबाय, बयबो आंनिख्रुइ बैसोआव उन्दैसिन, आं बयखौबो आंनि फंबाय बिनानाव होननानै सानना लाबाय। खायसे निउसफोरखौ नायबा नुनो मोनो जोंनि फंबाय बिनानावफ्रा बेबहार माने बाहायथि खुगानि राव बाहायनायाव एसे मिसलेट जायो, माने गोब्रा खाब्रां जायो आरोखि। माने जायखौ बिथांमोना थांखिना बुंगोन बे मानसिखौ जेन गावनि जाथिनि नङा, गावनि हारिनि नङा, ओरैबायसा बेबहार खालामो। आंनि बायदिब्ला बिब्दि जानाङा। जों इउटिउबारफोरा जोंनि लिडारफोरखौ, जोंनि दैदेनगिरिफोरखौ गावनि न'खरनि बायदि साननानै एसे बेबहार खालामनांगौ। ओमफ्राय जाय सोंथिनि माने जायखौ नोंथाङा सोंगोन बिनि पाक्का डिटेल्सखौ लाना फैनांगौ। माने बे खोथाया नंगौना नङा नोंथाङा मोनथिथारनांगोन। सोंखांनायनि उनाव जुदि बिथाङा खेंख्राय बुङोबा नोंथाङा फोरमान बिलाइखौ खोथा, बेयाव नाय नोंथाङा बुंदोंना बुङाखैमोन। थिग ओरैबायदि खायसे प्रश्नफोरखौ लाना फैनांगौ, सोंथिफोरखौ जाय नोंथाङा मोजाङै मिथिगौ। जोंना बे मोनथियालासिनो गुबुननि खुगानिफ्राय खोनाबाय ओमफ्राय सोंना होबाय, बेयाव मिसलेट जायो, ओमफ्राय गाव लाजिना फैफिननो गोनां जायो। आरो खनसे बुंबावबाय आङो, जोंनि बर' दैदेनगिरिफोरा बयबो जाय जेरावनो थाथों, पिपिएफआवनो थाथों, इउपिपिएलआवनो थाथों, कंग्रेसआवनो थाथों, बिजेपिआवनो थाथों, बर'ब्ला बिथाङा बर'निनो मोजां मावगोन। माथ्र लामाया एसे दस्रा गासैखौबो जोङो गावनिनो असे बिदा फंबाय बायसा सानलायनानै बे बेबहारखिनिखौ एसे मोजां खालामब्ला माने खोनानायाव एसे मोजां जायो आरोखि। थिग ओमफ्राय जेनेबा थांनाय समफोराव मा गोरोन्थि मावदों, बे गोरोन्थिफोरनि पाक्का रिजाल्ट, पाक्का माने नोंथाङा प्रुफखौ लाना फैनांगौ। जे नोंथाङा बिदि मान मावबोनाय थांनाय बोसोराव जायनि थाखाय नोंथाङा जेननो गोनां जादों, बेफोरबायसा प्रुफफोरखौ लायै सोंथिफोरखौ सोंनांगौ। आरो बे सोंनायखौ गिनांगौनि जेबो खोथा गैया। जोंना मा जायो, खायसे लिडारफोरा लेंना लांबाय, प्रेस मिट होबाय, बयनोबो 1000 रानना होबाय, गावनि मथैल' खोथाखौ बुंनानै फोजोबना दोनबाय। ओमफ्राय नों फैसा लाबाय जेला, फैसा लाखांनायनि उनावथ' नों आरो जेबो बुंनो हाला, सोंफिननोबो हाला, फैसा लाबायानो जेला नोङो बायजानाय रखम जाहैबायना। बिब्दि बायजानाङा जोंनि इउटिउबारफ्रा। आरो बेखौ नोजोर होनांगौ, जोंहा बे पर्टेल निउसनि बिगोमाफोरा जाहाथे रावजोंबो बायजाया, एकदम निउट्रेल जानानै सोंनांगौ। जायखौ सोंनो गोनां दं रोखा सोंनांगौ आरो बिनि फिननायखौ आदाय खालामनांगौ। आरो बे फिननायखौ गासैखौबो रायजोफोरनो खोनासंहोनांगौ, नुहोनांगौ आरोखि। होमब्लासो जोंनि माहारिया गोजौ थाखोआव थांगोन। जुदि जों निउसनि मानसिफोरा, पर्टेल निउसनि मानसिफोरा, इउटिउबारफोरा बायजायो, अब्ला जों गोरोन्थि मावनाय जागोन आरो जोबोद गिदिर गोरोन्थि। बेखौ जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोना मावा। नोंनो फैसा हरखानांगोन गारिनि थाव खरस, बेयो बिनि दायित्वखा। जाय लिडारा नोंथांमोनखौ लांनानै प्रेस मिट खालामगोन, बे थावखौ हरखानांगौ। बे थावनि फैसाया नोंखौ बायनाय जाया आरोखि। नोंहा जि सोंनो होनना सानदों बेखौ सोंनांगौ, गिनांगौ गैया। आरो एसे स्टाडि खालामनांगौ जोङो,
खायसे खायसेफोरा जेबो स्टाडि खालामा मालायनिखौ खोनानानै ओइ बबेबा दंफां बारियाव बबेबा न' फिसा सिङाव हाबनानै एकदम गिदिर गिदिर लेक्सार मारियो जाय मानसिखौ नागिरबा मोना बिब्दिया आंनिब्ला गाज्रि मोजाङै खोनासंना लादो मोजाङै प्रुफफोरखौ लाबोनानै एकदम डाइरेक्ट सोंना होदो डाइरेक्ट इलेक्सन फैगौ MP इलेक्सन बिनि 1.5 बोसोरनि उनाव BTCनि इलेक्सन दा MP इलेक्सनाव बिथांमोना बुंदो जों BTCखौ बासायनांगौ बासायबाय नोंथाङा बासायबाय खिन्थु जोंनो मा होगोन रायजोफोरा मा मोनगोन बेफोर रोखा रोखा बुंनो होनांगौ जे नोंथाङा देराब्ला बर' रायजोनि मा मोजां मावगोन मा मोजां मावगोन बेखौ लिरना लादो देराखांनायनि उनाव बुंहैदो नोंथाङा बेखौ बुंदोंमोन बेखौ होनो बुंदोंमोन बोरो नोंथाङा बेखौ होनो बुंदोंमोन बोरो नोंथाङा बेखौ होनो बुंदोंमोन बोरो होमबाथ' बे बेलाव संख्रि होनाय बायसा जागोन ना ओंखायनो जोङो थोंजोङै सोंनांगौ स्पष्टबादि जानांगौ इउटिउबारफोरा बेखौ आङो नोंथांमोननि बयनिख्रुइबो माने बैसोआव देरसिन नालाय नोंथांमोना बिदा होननानै सानदो बेखिनिखौ बुंबाय आरोखि बेखौ बुंनायाव जुदि नोंथांमोना गाज्रि मोनो आं माने बोजबना लानाय जागोन आरो कमेन्ट हरनो दाबाव जुदि दुखु मोनदोंब्ला आंनि बबेबा फंसेया गाज्रि जाबायब्ला कमेन्ट हरनो दाबाव आं फिननाय हरगोन आं मानो बुंदों माने आं सानदों गुबुन माहारिनि रिपर्टारफोरनिख्रुइ जोंनि फंबाय बिनानावमोननि खायसेनिया बेबहारा खुगाया एसे बारा जायो आरोखि खाब्रां जायो जों गुबुन जाथिनि माने लिडारखौ रायनाय बायदि ओरै जायो आरोखि न' थ' बिदिब्ला आंनि बुंनो साननाया बेखिनियानोमोन नोंथांमोना बयबो गोसो होनानै खोनासं आरो भिडिअखौ जोबजासिम नायदो ओमफ्राय कमेन्ट हरनो दाबाव दै ओमफ्राय नैबे फंसेखौथ' आं बुंनो बावथारनाय नङा सानैखौबो बुंखानाय जाबाय मोननै दोलोनि लिडारफोरखौबो बुंखानाय जाबाय BPF एन्ड UPPL हाग्रामा सार आरो प्रमद बर' सार जायानो देरहाथों मानो आं हारिमुनि मानसि बयबो मिथिगौ आङो बेसेबा गोबाव समनिफ्राय बे मोननै मोनथामसो खोथाखौ बुंबाय दंमोन आंजों बुंनाय लोगोसे गासैबो हारिमुनि मावथिफोरा लोब्बा दंजोबो बे खोथायाव आरो बयनोबो गोनांथि आं नै दा जायखौ बुंनो नागिरदों MP इलेक्सना फैथारनोसै बे समाव नोंथांमोना गिदिर मेल मिटिं गागासिनो दं गासैबो मा मावगोन मा मागोन मा बुंदों बेजों आंहा अरजाया बहाबा मेडिकेल बानायना होगोन बेजों जोंहा लोब्बा गैया लामा बानायना होगोन बेखौबो दोनथ' नाथाय जोंनि हारिमुनि मानसिफोरा बेसेबा सम गोबावनिफ्रायनो मोननैसो डिमान्डखौ खालामबोगासिनो दङ गोथाङैनो जेरै फिल्म सिटि मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस 20तासो मिनि सिनेमा हल बे BTCनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव बेखौ जोङो बुंगासिनो दङ बयबो बुंदों आंल' बुङाखै बयबो हारिमुनि मावथिफोरा बुंदों संगठनफोरा बुंदों बिसाया बुंदों मेरला संगठनफोरा बुंदों जे बेखिनिखौ जोंनो नांगौ बे जोंनि बर' आर्टिस्टफोरनि डिमान्ड बर' महरगिरिफोरनि डिमान्ड आरो बे डिमान्डखौ जोङो दिनैबो आरो खेबसे बुंबावबाय MP इलेक्सन खाथि नोंथांमोना बे मेलफोराव होगोन ना होआ बेखौ बुंनांगौ रोखा अब्लासो जोंनि भटखौ मोननो हागोन नोंथांमोना नङाब्ला मोना आं बुंखादों ना 30%आनो नै दा बर' आर्टिस्ट बर' सुबुंनि गेजेराव 30% मोनफ्रोमबो न'खराव सोरबा खाम दामनो रोंगौ हयथ' सोरनिबा न'खराव सिफुं दामनो रोंगौ सोरनिबा न'खराव जथा दामनो रोंगौ सोरनिबा न'खराव खेराइ मोसानो रोंगौ सोरनिबा न'खराव मडार्न डेन्स मोसानो रोंगौ सोरनिबा न'खराव मेथाइ रोजाबनो रोंनाय सेंग्रा दङ दा ओंखायनो 30% माने लोब्बा दङ हारिमुजों ओंखायनो बे 30% मानसिनि भटखौ मोननांगौबा नोंथाङा रोखा स्पष्टहै बुंखानांगोन बे MP इलेक्सनाव केम्पिंआव बुंनांगोन जे मिनि सिनेमा हल 20 ताका आं बानायना होगोन
फिल्म सिटि बानायना होगोन, मुम्बाइआव गेस्ट हाउस बानायना होगोन, ओमफ्राय मोनफ्रोमबो बोसोराव 20ता 30ताहै बर' सावथुन बरननो हानायनि आं बाजेट लाखिना दोनगोन। बेखौ कालचार मिनिस्टारनो होनाय जागोन बाजेटखौ, जेनेबा 3 कौटि 4 कौटि बोसोराव। बेफोरबायसा स्पस्ट बुंखानांगोन नोंथांमोना, बे रोखा। दिनैनो नोंथांमोना खोमाखौ थिया खालामना लाखादो। बेखौ जुदि नोंथांमोना होआ बा बुङा, अब्लाथाय जों नोंथांमोनजों हेफाजाब होनो हानाय नङा। जै बर' हारिमुनि गोजोन्थों।